दिनै फरायसा सान लोगोसे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा बा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम बिथाङा 1952 मायथाइनि 31 मार्चआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि सिङाव गंसे गामियाव जोनोम मोनदोंमोन। बे गामिनि मुङानो जाबाय बरागारि। जोंहा बे बड'फा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै दा बिथांनि मुङै मानो फरायसा सान फालिनाय जाखो, बिथांखौ मानो बड'फा बुंखो, बिथाङा सोरमोन, बिथाङा बर' हारिनि थाखाय मा मावलांदोंमोन, दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायगोन। आरो नोंसोरो बिजाबफ्राव एसे एनै मोनखाबाय नङा होनबा? जोङो सासे हारिनि गेजेराव जोंनि अलखद समाव जोंखौ दैदेनफैनाय जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां दङ। राव थुनलाइ, हारिमु, धोरोम, राजखान्थियारि बेफोरबायदिखौ नायनानै जोंहा गेदेर गेदेर बर' सुबुंफोर दङ। दा बेनि गेजेराव जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो सासे जोंनि हारिखौ गुबुन हारिनिफ्राय गादब जानायनिफ्राय उदां जानो थाखाय जोंहा मोनसे रायजो नांगौ होननानै गिबि सोमावसारनायखौ दैदेनजेननाय जोंनि बिफा, लामा दिन्थिगिरि। जोंनि न'खराव साफ्रोमनाबो बिमा बिफा थायो नङा होनबा? बिमा बिफाया जोंखौ जोनोम होनायनि उनाव जोंखौ फरायसालियाव फरायनो थिनहरबाय, जों ओंखाम उखैनायखौ जोंखौ जाहोबाय, जोंनो गाननाय जोमनाय जि जोम होबाय, नोंसोरनो लेखा फरायनो थाखाय बिजाब होबाय, बेफोरबायदिखौ। दा बेनिखायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिनायथिखौ एसे होनो नागिरदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे जोबोद गोरिब न'खरनि सुबुंमोन। दा जोंनि बर'फोरा गोबां गोरिब न'खर दङ, थाखा फैसा गैया, खायफा थाखा फैसा गैया होननानै फरायनो हायाखै। नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो थाखा फैसा गैया होननानै फरायगासिनो थायाखै। बेखौ बिथांनि बिदायानो फरायनो थाखाय दायथ' लादोंमोन। उन्दै समावनो बिहा बिमा बिफा गोमाजादोंमोन। बिमा बिफा गोमाजायोब्ला जोंनि गथ' गथायफोरा जोबोर हालाय हाफाय जानो गोनां जायो। लेखा फरायनायाथ' गोजाननि बाथ्रा, जोङो माबोरैहाय बोथिसे उखैनाय ओंखामखौ मोनजागोन बेखौसो साननो गोनां जायो। नंगौना? नोंसोर गासिबो ओंखाम जाना फैदोंना फैयाखै दायो? ओंखाम जाबोदोंना जाबोआखै? फुङाव जाबोदों नङा होनबा? जों जानांगोन उखैनायनिफ्राय गावखौ रैखा मोननो थाखाय, आरो जों थांनानै थानो थाखाय जानांगोन। दा बैफोरबायदिनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोबोद खस्थ'यै गामि खाथिनि फरायसालियावनो फरायबाय। फरायनानै मोनसे समाव बियो मेट्रिक आनजाद होबाय। थाखो 10आव फरायनानै मेट्रिक आनजादखौ बियो बै समावनो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, फार्स्ट डिभिजन मोनदों। आरो बियो सानखान्थि आयदायाव लेटार मोनदों। लेटार मोनदों होनबा बुजियोना? 8, 9, 10 बुजियो नङा होनबा? बियो सानखान्थि आयदायाव 80 मार्कनि गोजौआव मोनबाय। आरो 80 मार्क मोनबानो 80 नाम्बार मोनबानो जोङो लेटार मार्क मोनदों होननानै बुङो। दा बे 80 मार्क बियो मोननो हाबाय, नाम्बार मोननो हाबाय। दा गोबां फरायसुलिफ्रा सानखान्थिखौ गियो, नाथाय बियो सानखान्थिखौसो लेटार मार्क मोननो हादों, 80 मार्क नाम्बार मोननो हादों। दा बिनिफ्राय जोंनि गोबां फरायसुलिफ्रा सानखान्थि आयदा बा बिगियान आयदा बेफोरबायदि फरायनो जोबोद गियो। नाथाय बिथाङा मा खालामदोंमोन? बिगियान आयदायावसो फरायदोंमोन। दा बियो बिगियान आयदायाव फरायदों, जोबोद फरायदों। आरो बियो जि एसे फरायो बेबायदिनो गोसोआव थायोमोन। आरो बियो बांद्राय माने फाल्थु फुल्थु खालामनाय बिहा हुदा गैयामोन। बिहा साननाय दंमोन गावहा माबोरै सासे गेदेर मानसि जानो हागोन,
बा माबोरै सोलोंथाइ गोरों जानो हागोन बै समाव बियो गुवाहाटीनि कटन कलेजाव फरायबाय हाई सेकेन्डारिखौ 11 आरो 12 थाखोखौ मोजाङै पास खालामबाय आरो बे कटन कलेजावनो आरो बियो BSc खौ पास खालामबाय बिनि उनाव बियो क'क्राझाराव फैबाय क'क्राझारावबो बियो आरो BA पास खालामबावदोंमोन साइन्सआव फरायनानैबो आरो बियो आर्ट्सआव फरायबावदों बुजिगोन ना साइन्स आरो आर्ट्सनि बाथ्राखौ बिगियान आयदायावबो फरायनानै BSc पास खालामबाय बेनिफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालियावनो बिथाङा MSc बो फरायबाय पास खालामबाय आरो क'क्राझाराव फैनानै गंसे गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि मावथ'बाय बिनि उनाव आरो बिथाङा हारिमु नङा आरिमु आयदायाव बियो BA पास खालामबावबाय BA पास खालामबावनानै आरो बियो मा खालामदों आरो बियो आयेन फरायबावदों आयेन ल' होननानै बुङो आरो बेखौ फरायदों आरो दा बियो सासे मानसियानो एसेबां फरायदों नङा होनबा थाखोसेनिफ्राय लानानै मेट्रिकसिमाथ' मोजाङै फरायखानांगोन 11-12 थाखोनिफ्राय आरो 14-15 16 थाखोखौथ' मोजाङै फरायखानांगोन आरो बिनि उनाव 17 आरो 18 थाखोखौ बियो MSc पास खालामहैबावनानै आरो बियो आरो बियो 13 थाखोनिफ्राय फरायफिनबावदों मिथिबायना बियो MA पास जाहैबाय बिनि उनाव आरो BA फरायबावबाय आर्ट्स आयदायाव आरिमु आयदायाव दा बैफोरबायदि सासे सुबुं आरो बियो सेंग्रा समावनो रुंसारि जानायनि थाखाय बिनि फरायनाया सेंग्रा बैसोआवबो जोबाखै थैनायसिमबो जोबाखै बिनि थाखायनो बेखौ बिनि बेबायदि सासे फरायनो अरायबो गोसो जाबाय थानाय सासे सुबुं दा बिनि मुङैनो ओंखायनो बेखौ फरायसा सान हिसाबै दोननाय जादों जाय सासे सुबुङानो फरायनानै आरो फरायबायानो थादों नाथाय फरायफुनायनि गेजेरजोंनो बिथाङा रुंसारि जालांनो गोनां जादों थैलांनो गोनां जादों बैफोरबायदि मोनसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोराबो बिथांबायदि जानो नागिरनाय हास्थायनाय थांखिया जाहाथे फरायसा जिउआव थाबाय थायो बैफोरबायदि नोजोरखौ बोनानै बिथांनि मुङै दिनै फरायसा सान बिथाङा 1990 मायथाइनि 1 मे खालाराव मुम्बाइनि मोनसे टाटा मेम'रियेल हस्पिटालाव केन्सार बेमार जानानै थैनो गोनां जादों दा बिथांनि जोंनि बर'फोरनि सोमोन्दै हाबा मावनाया जोबोद बुरजा बुंनानै फोजोबनो हाया दा बिथाङा साख्रिबो मावदोंमोन इनकाम टेक्स अफिसार जादोंमोन बिराद मोजाङै फरायबाय मेट्रिक साख्रिनि इन्टारभिउ होबाय पास जाबाय पास जानायनि उनाव बियो साख्रि मावबाय साख्रि मावनाय समाव बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रौतायाव जानाय मोनसे बेबायदिनो जथुम्मायाव मोनबाय बे जथुम्मायाव मोननानै बिथांखौ आफादगिरि होबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बिबान मावबाय 1986 मायथाइनिफ्राय दा बिथाङा बेबायदि हाबा मावनायनि उनाव बोसोरब्रै बोसोरबासो साननानै नायबाय जोंनि बर' हारिफोरा गुबुननि नारसेबनायाव गुबुननि गादबनायाव गुबुननि थगायनायाव जोङो लोरबां थोरबां जाबाय जों बर'फोरा गोजानाव लेखा फरायनो थाङोब्लाबो मोजाङै नोजोर होजाया आरो जोंखौ गुबुनफोरा इनायनो नाख्रेबो आरो बिनि सिगाङाव जोंहा बर'फोरा ओरैबायदि मोनसे हारिमोन जेरावनाखि जों बर'फोरा सोरनिबा असमियाफोरनि न'खराव थाङोब्ला जोंनि जिरायनाय खामफ्लायफोरखौ जोङो सुनानै गारबोफिननांगौमोन जों लोंनाय गिलासखौ जोङो सुनानै होबोफिननांगौमोन सोरबा सिलायाव असमिया मानसिफ्रा सिलायाव जुदि माइ लामोब्ला जोंनि सायखङा बै माइयाव जुदि नाङोब्ला बे माइखौ बिसोरो असमियाफोरा
जायामोन होननानै बुंदों आरो मोनसे समाव नाख्रेबजानानै बियो लोरबां थोरबां जालांदोंमोन दा बे नोजोरखौनो नाहरफिननानै जोङो गुबुननिफ्राय माबायदि उदां जानो हागोन जा नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना फरायसा आफादनि दैदेनगिरि जानाय समाव गोबां नाजानानै गोबां सोमावसारनानै गोबां गुबुन हारिफोरजों खोथाजों जुजिनानै सोमावसारनायनि गेजेरजों जुजिनानै बेबायदिनो जोङो दिनै मोनसे जोंनि थासारियाव मोनफैदों।